Hello guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। जोंनि मुसलपुरावहाय एक्सप' जादों। दा मुसलपुर सकनि गुदलि बाजार जाबाय थायो जे बेनि खाथियावनो आरोना बेयावनो जादों। नोंथांमोनाबो फैनो हागोन। दाखालिनिफ्रायसो जादों। साननै जाबायदां दिनैजो। ओमफ्राय 25आव जोबगोन आरोना नोंथांमोनाबो फैनो हागोन। मोजाङानो जादों एक्सप'आ। मोजां माल बुस्थुफोर लाबोदों। गेलेग्राबो दङ उन्दैफोरनि। ओमफ्राय दा आरो माबायावबो मोनसे जाबावहांदों आरोना ओइ दुर्गा फुजा जाग्रायाव दुर्गा मन्दिर थानायावहाय बानायगासिनो दङ। साननैसोनि उनावनो इयावबो जागोन। नोंथांमोनाबो बेयाव नायलाय नायनो हागोन आरोना गोबाव थाखागोन नालाय। दा स' नोंथांमोना नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै। Makai tangan dalam malu ke? Ini jatuh box itu soalnya. Anggar ini duplicate bustu ngisanu. Mati isi muzan na. Para baila. Sila kasi ang oh, peha. 이거 가면 뭐래요? Mana itu? Risma nih rekonsilah warnanya ke video deh. Bisi lagi. Ini lagi. Fifty? Aku ya besok di sini dong sebenarnya. Lollipop. Mình bái.
मा जाखो मा लाबाय था बिसोर मा लासै फुजा गुदुं जाग्रा हरखानाय आयु दामखौ नायनाय आयु fây thả 뭐? 제스티 카토아르. दखानानो जाथ'वाखै खिजाय जागोनसो दासो बानायबाय दंना आसारा इनो इदिखौ लानांगौ इनो इदिखौ एवना जाग्रायालाय थावसो आं बनाबो जानो दे नै इमा gimana itu urut tuh? Hah? Ini kok ponsas. Azi nolong deh. Ahi maro. Ya benar tuh. Baking lagi. Lagi dong. Aza gelin montrak na gelin lu gimana mah? Oh, मोजां नुदो थ'. मैयाबो जि आं माने गाव गावनो सालायनांगो ना इनो. दिंना नांगो. ओइ दैया ओरै माबादो. Minta pan. Oh, dadah. Pan kiman? Edan. Satu. Mudem-mudem sangat dangdut. Sayang. Minta pan. Emang iya? Kismis mah benar. Itu minta. Oh, gede ya? Nunggu kena. मस्ला-मस्ली दंबावोसो आरोना लेडिज बयस होनलायलाङो 120 माबा 20 थालायना लेडिज बान्दि 120 130 थायोथ' इयो गोदै जायो गोदैलि औ इयो दखानफोराव गथा सेरि नों मा होनोलाय इखो बोरै मुमिना मा मोननाय आरो